UPPL-नि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन BPF दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना UPPL-नि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों बिथाङा बुंदों प्रमद बर' हाटाव BTC बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि BTC-नि सासेबो कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला BTC-नि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनो गामि फैयोब्ला पिकनिक जानाय अबा साहा दखान अबा लामार बास जेरावबो सोलिगासिनो दङ प्रमद बर' हाटाव BTC बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन बिराद गोजांनाय गायसिनाय अरावसो दं आं उन्दैया जाय हक इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेखौ जोबनाय फारसे भिडिअ क्लिप फैगोन लोगोसे सावरायग्रोनो नागिरदों जे BPF-आ थांनाय समनिफ्रायनो मोनसे स्ल'गान होबोबाय थादों प्रमद बर' हाटाव BTC बासाव दा बेखौ कास्टम बसुमतारी आदायाबो आरामसे फोरमायलांदों जे दिनैनि समाव प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा बाथ्राया जाहैबाय BTC-नि कन्ट्रेक्टरफ्रा मानसिफ्रा सुबुंफ्रा नांगौ बादि सुबिदा मोननांगौ बे आं अल इन अल खोथा गर हिसाबै रायलायबाय आरो दा बाथ्राया नंगौ थारैनो जों BTC ओनसोलनि আমি BTC बखबा खरा মানুহ হিসাবে BTC যিমান সুবিধা পাব সুবিধা পাব লগা আছে এইটো সঁচাকৈ পাব লাগে কিন্তু আমি যোৱা সময়ত কন্ট্রাক্টর বা যিকোনো বেসিছত আমি যদি চাব গ'লে এনেকুৱা সিস্টেমটো 40% আহা নাই কিন্তু আগৰ দিনত 99% আছিলে এইটো আকু আনিবৰ কাৰণে BPF-এ চেষ্টা চলাইছে এইটো আমি BPF-ত লিডাৰ সকলৰ পৰা কম পাইছো আমি दा बेनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट हरबानो जाबाय बाथ्राया जाहैबाय जे थांनाय माखासे समाव NLFB बिथांमोनखौ खोथा गैया बाथ्रा गैया बे आइनि पुलिस हक जाय हक कन्स्टिटिउशना बयनिबो थाखाय कन्स्टिटिउशन एन्ड ल इज इकुवेल फर अल এই পুলিশ হক বা লিডার হক সকলোর ব্যক্তির কারণে কনস্টিটিউশন বা ल'टु समान दा बेखायनो जे आयेननि बेरेखायै बिथांमोना फैनानै गावसिनि बर्डीनि जे पावारखौ लानानै बिथांमोना पृथ्वीराज राजख'वा गोदान पुलिस बिफाननि बिथांमोना दिनै होख्रांफैदों जाय समाव मोनफ्रोमबो बर'नि आफादफोरखौ लानानै बिथांमोना हेमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव इन प्रेजेन्स अफ श्रीजुत हेमन्त बिश्व शर्मा CM अफ आसाम सावरायनानै बिथांमोना थादोंमोन बेखौ आलाय सिलाय खालामनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोर गासैखौबो लानानै नोजोर बोनानै दिनै BTR सरकाराबो बेयाव रल दंमोन माखासे बिथांमोनखौ रैखा खालामनायनि नाथाय दिनै बिथांमोना they are failed to protect them दा बेनो नोंथांमोना मा सानदों बेखौ कमेन्टआव फोरमायहरदो लोगोसे नैबे भिडिअखौ नायलांबानो नोंथांमोना बुजिनो हागोन प्रमद बर' हाटावनि मिनिङानो बेनो दा ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTC-आव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमद बर'आ बोख्लायजाथारनो नांगोन UPPL सरकार आरो प्रमद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद आं बुंबाय अबेबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला UPPL-नि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो जेबो खामानि मावाखै बेबायदि खामानिखौ मावदों ओंखायनो दिनै सोर BPF-निफ्राय UPPL-आव थांगोन UPPL-निफ्राय जोंनावसो फैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बरुवा जोंनाव फैदों UPPL-नि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन BPF दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि
कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना UPP नि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों दा ओंखायनो बिथांमोना बखिबाय थाय बखिथों नाथाय BPF दोलोआव हाबनो थाखाय UPP निफ्राय जोंनाव ट्रिपिक जाम जानानै दङ हाग्रामा सारा सम होनो हायाखै दिनै लाइमोनफोरा BPF दोलोआवसो फैदों मानो फैदों दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमद बर' हाटाव BTC बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि BTC नि सासेबो कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला BTC नि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनो प्रमद बर' हाटाव BTC बासावनि मिनिङानो जाहैबाय BTC नि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोननांगोन BTC नि फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन BTC नि आबादारिफोरनि जेंनाया जोबनांगोन BTC नि फरायसाफोरनि जेंनाया जोबनांगोन BTC नि मोनफ्रोमबो जेंनाया जोबनो नांगोन ओंखायनो आरो जेंनाया जोबनो नांगौब्ला प्रमद बर'आ सासनाव थानायजों जानाय नङा प्रमद बर'खौ जों बोखांनांगोन ओंखायनो दिनै गामि गामि फैयोब्ला पिकनिक जानाय अबा साहा दखान अबा लामा बास जेरावबो सोलिगासिनो दङ प्रमद बर' हाटाव BTC बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्ला कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लोब हाबदों दिनै मा बिनि इसाराया मा बिनि इसाराया बेनो जे हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो बे गावनि खोथाखौ साना नाथाय प्रमद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना XNDPनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमद बर'आ ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ